आब'मोन आं दा रायलायबाय दा लोगो हमनायनि आब' सिम्पोल नोंथांमोना मिथिखायो इउटुबारफोर आरो आब' रिंकुमनिबो दङ। क'क्राझारनिफ्राय थाङोब्ला सानजाहा आरो बङाइगावनिफ्राय फैयोब्ला सोनाबहा एसे काजलगाव फ्लाइअभार एरिया खिनियावहाय जोंहा गोदानै दख'ना दखान जोबोद मोजां अपेनिं जानो थांगासिनो दङ। निस्सय नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन आरो थाबैनो स्पेसियेल डिलिभारि सिस्टेमबो नोंथांमोना मोननो हासिगोन स्पिडाव आरोना जोबोद गोख्रैयावहाय थ' देखायलांनो नाजागोन थांनि NH माने नेशनेल हाइवे ओरैहाय जोंहा सेवलि मेदामनि बाथौ खेराइ रिजर्ट थाबाय बेयो बिदि आरो ओमफ्राय ओरै जों थांगासिनो पेट्रल पाम्प दं खाथियावनो फ्लाइअभार गाहायजों फैबाय काजलगावनि ओइजोंनो हाइवेजोंनो माबाजों हाबबाय आं ओमफ्राय ओरै बेंटलबो थांजायो थ्रु सिदा ओरैहाय फाइनालि आं मोनफैबाय बे जायगायाव ओरै फैयै फैयैनो सेरावनो नुगोन नोंथांमोना MS दख'ना स्ट'र सोर सोर दं आब' सिम्पोल अपेनिंआ माव जागोन आब' सिम्पोलमोन दंफैयो आं दहायनो खिन्थाखाबाय आब' रिंकुबो दंफैयोमोन रिंकु अबाव थांग्राया आब'आ ओइयाव जिरायफिनबाय नै दा लोगो मोनगोन जोङो बे दख'ना दखान गोदान आंना दहाय थालांदों बुंनाया माहि MS माहि दख'ना स्ट'र बेयावहाय काजलगावआवहाय चिरां डिस्ट्रिक्ट गोलैयो सेरावनो फ्लाइअभार बैनो नोंथांमोना नुगोन बे फ्लाइअभार सेरावनो ओरैहाय बेंटलजोंबो थांबाय नामा बिसिनिनो न'खरनि आरो बैयाव मोनसे गोदानै दंबावो दखान नैबेबो बेल' नुदोंना साजायनाय ओमफ्राय बेयावबो सिंथारावमोन दा गोदानैहाय गासिबो आइटेमलायनो जाग्रासो थांलायलांबाय आरो प्रडाक्टफोरखौहाय बिथांमोना बावहाय लफायनिफ्राय लानानै जोंहा प्रमद बर' सारनि अनजालि बिसि जाय फारुल बरालि मेम बिथांजोनि दख'ना जाय गोदानै दा मा दख'नामोनलाय बे मान्दारखौबो बाव नुनो मोनगोन होनदों आंबो नुफेराखै डिजाइना माबायदि थ' बे डिजाइनखौहाय आं नोंथांमोननो एक्सप्लर खालामनानै होनो नाजागोन थाबैनो गोबांथार माखासे मानसि लेंहरनायफ्रा फैजोबबावाखै दाबो जेरै लफायनि अनार जों लफाय गानोना जायफ्रा लफाय गानग्रा आंथ' गाना जोंसो होनलांलायलांबाय ओमफ्रायहाय सिजौनि अनार मालिक बिथांमोनजोंबो फैगोन होननानै आं खोनादों दा बेसेबांसिम जायो देखायलांनो नाजागोन भिडिअखौहाय बाव फैनानै दिनै प्रमद बर' सारनि जाय हिन्जावनि दख'ना गोदान बेखौबो नुनो मोनगोन आं नायनो सिगांथ' आं दख'ना भिडिअबो लाबोयोमोन दासो बहुद खम जाबाय ओमफ्रायहाय प्राइसफ्रा बेसेबां आरो मोजां ना बे जायगायाव आरो खोनानो मोननाय बायदिब्ला बिसोरना मोनसे मोजां फुरा बेनो बे गावसिनि एरियायावहाय बर'आ डेभेलप जानांगौ बेखायनो गुबुनफ्रा बाव दख'ना दखान होनो बादा दं बर'फोराल' होयो होननानै आं दा खोनाफैनो मोन्दों ओंखायनो दिनै नैबे अपेनिंआवहाय दंफैयो आरोना दाहाय नायलांबाय थादो नोंथांमोना नेदो अपेनिंखौहाय गोबां इउटुबारफोरबो दंफैयो जेरै सोमदोनमोन दं देरहासार इस्लारि प्लास बर' सावथुन मुलुगनि सर्ट मुभि खालामग्रा आरो लं मुभि खालामग्रा आब'मोन आं दा रायलायबाय दा लोगो हमनायनि भिडिअखौ नोंथांमोना निस्सय लाबोनो नाजागोन थ' बे आरोना जाय नायनो एक्साइटेड फुल भिडिअ माबायदि प्रडाक्ट मोनो बावहाय आब'आ सिगां नैबे गोबां खस्थ' खालामनानै गावनो लाथिंनानै फानोमोनबो जाहैदों दा लासैनो आपग्रेड जाबोबाय दा गावनो दखानबो खुलिबाय ओमफ्रायहाय पार्सेलबो हरो गुबुन जायगायावहाय आरो बिनि उनावनो आङो पसिबल जायोब्ला थाबैनो जोंहा प्रमद बर' सारनि अनजालि बिसि पारुल बरालि मेम बिथांजोनि दखानखौबो एक्सप्लर खालामहैनो नाजागोन जायखियानो नायनो लुबैया नोंथांमोना नुनो मोनगोन आरोबाव बे पारुल मेमनि जाय मान्दार प्रडाक्ट बेखौ आं दा देखायनो नाजागोन आरो नेबाय था